नंगौ दिनै आङो भेरगाव ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि गोजौनि बिथोन आरो थोननाय आरो बिबान होनाय बायदि आं आजावनानै लाबाय। मेन उद्देश्यआ बेनो भेरगाव बियाबखौ जों नस्थ' जानो होनो हानाय नङा आरो भेरगाव बियाबखौ आगोल बेसेबांमोन जौगादोंमोन बिनिख्रुइ बांसिन बे राजनितिक दिगाव जौगाहोनो थाखाय दिनै जों खामानि मावलांगोन। उद्देश्यआ बेनो जों गोबां समस्थिफ्राव जों बेरायदों आरो जों खामानि मावबोदों। बेबायदि दिनै आंहा मोनसे गिलिर बिबान गोजौनिफ्राय बिथोन फैबाय आरो बिबान होबाय जे भेरगाव बियाबखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जोङो दिनै आवगायलांगोन आरो आं बुंखाबाय भेरगाव बियाबखौ नस्थ' जानो होनायनिफ्राय जोङो बेखौ बासायनांगोन, बे आंनि थांखि। भेरगाव बियाबनिफ्रायनो बारग' लेङाइ बुंथिगिरि नेर्सोन बर'आ गुबुन दोलाव थांबाय बिपिएफनिफ्राय। बिपिएफ दोला माबायदि जुजिलांनांगोन? बिथाङा गावनि टेकनिकेल प्रब्लेम आरो मानिबा उद्देश्यखौ लानानै निस्सय बिपिएफ दोलोखौ गारनानै थांदों। बेल' नङा, गोबां गिदिर गिदिर नेताफोरा गारनानै थांबाय, आगदा आगसि थानाय गोबां दैदेनगिरिफोरा गारना थांदों। अब्लाबो हाग्रामा महिलारिनि बिथांनि महरानो दिनै रायजोनि गेजेराव जाखांफैयो, नङा होमबा? दिनै आं बिनिखायनो आगोलबो बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आरो आगसि थानाय जेसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा गुबुन दोलोआव थाङा मानो बिपिएफनि एसेबो खहा जायाखै आरो खहा जानायखौबो जों नुनो मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनि 19 बोसोर रायजो खुंबोनायाव माबायदि डेभेलपमेन्टजों लोगोसे सुख सान्थि रायजो खुंबोदोंमोन बेखौ रायजोआ मोजाङै गोसो दोङो। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि रावजोंनो खामानिजोंनो बिथांनि महरजोंनो दिनै बिपिएफआ थांनानै दङ। फैबाय थानाय समाव नोंथाङा माबायदि खामानि मावलांगोन? आंथ' गोबां जुरदार आं खामानि मावगोन। 1000नि खाथियाव जोङो जइन होनो थांगासिनो दङ। जोंहा दिनै दाबो दङ बेवहाय जइन जानो गोनां दङ। नाथाय जोङो मोनसे मोजां सम जइन लागोन होननानै जों रायलायबाय, गोजौआवबो जों रायलायहरबाय। दा लाथ' साननैसोनि उनाव जइनिं प्रग्रामखौ लागोन होननानै बुंदों आरो गोबां गामियैनो हाबनाय नोंथांमोना नुगोन। गोबां 1000 सेंग्राफ्रा हाबनाय नोंथांमोना मिडियानि जुगिदिनो नुगोन। बे भेरगाव समस्थिखौ इउपिपिएलखौ जोबोद गाहायाव दोननानै फेजेननो थाखाय आं दिनै थांखि लादों। आंनिफ्राय मोनसे सोंथि, नोंथांमोननि सरकार थानाय समावहाय नोंथांमोनखौ मोनसेबो सिनायथि गालांनो हायासै होनना बुंदों। होमबा थारैनो नोंथांमोननि सरकाराव जेबो मोनसे सिनायथि मोनासै नामा? दिल्लीनि दरबाराव जाय दिनै बिथांमोनहा लामा बेखेवदों, बिनि 15 बोसोर सिगांनो हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड भबन बानायदों। दिल्लीयाव मैया दाखालि लामानि मुंखौ होदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव, जों गोजोनदों। नाथाय बिनि 15 बोसोरनि सिगांनो हाग्रामा महिलारि दिल्लीयाव मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस, बड'लेण्ड भबन बानायदों। जायखौ मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सारा इन्डियायाव बिश्व दरबाराव बड'लेण्डखौ मिथिथों होननानै दिनै बिथाङा उइस खालामलांदों। अब्ला दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआ नामा? बे बर'नि सम्पति नङा। नोंथांमोना मिडियायाव देखायदो बे बड'लेण्ड भबन आरो गेस्ट हाउसजों थांनाय लामाखौनो, नङा होमबा? दिनै बिथांमोना बेखेवदों आरो मोजां मोनदों आरो दिनै बेखौ जों बाख्नायनो गोनां, बेबायदि मोनसे मोजां मुं होनानै लामा बेखेवदों। नाथाय जोंनो लामा बेखेवदों आरो लामाखौ मुं दोनदों, नाथाय बिटिसिआव दिनै 300निबो बारा सासे आदानि ग्रुपनो हा हगारनायखौ नुनो मोनदों। बिनि पार्टिखौ नोंथांमोना मिथिगौ नामा? लामा दोंसे मुंजोंनो होदों दिल्लीयाव, नाथाय बिटिसिआव 300निबो बारा हा दिनै होदों। हमनो हाबाय दाथ' गोबांखौथ' बुंनो हाया। दा बिनिखायनो आं बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटि दिनै बिथांमोना घोषणा खालामदोंमोन। साननानै मोनहायै, खोनाफेरै नुफेरै रायजोनि गोसोआव रोमै जाखांफैनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बुंदोंमोन। नाथाय बिनि गाहायाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोदों। बिनि गोजौआव सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बेखौ लाबोनायाव जोंहा मा बाजानाय दं? बेथ' मोजांसो। नाथाय दिनै गोबां इन्जिनियारिं कलेजनिफ्राय लानानै IITनिफ्राय लानानै ITIनिफ्राय लानानै बेसेबां 39 डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारिया लानानै फैबाय। बे
लानानै फैनाय डिपार्टमेन्टखौनो प्रमद बर' बिथाङा दिनै BTC आव सालायगासिनो दङ नोंथांमोना सोंनो हागोन ना बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' नोंथाङा खैथा डिपार्टमेन्ट लाना फैखो एमेन्डमेन्ट जानाय डिपार्टमेन्ट खैथा लानानै फैखो एन्सारा जाबाय 0 नाथाय थाखानाय डिपार्टमेन्टखौनो आरो नों आसामनो हरफिनदों रिजाल्टआ बेनो नोंथाङा मा बुंनो सानो लास्ट सेसन बे बाजेटआ नैबे थांनाय 23 डेटआव जानानै थांबाय बेखौ जों बेबो नुदों प्रमद बर' बिथाङा मावनांगौ खामानि गैला जोब्बाय बिथाङा इनफ्रास्ट्राक्चार जायफोर बिटिआर एकर्डनि दफायाव दङमोन बेफोरखौथ' मावनो हानाय नोंसोरबो नुबाय गासिबो नुबाय मावनो हायैखौ गासिबो नुजोब्बाय दा फैसारा 230 crore दिनै ओरैनो बाहायजायालासिनो थाबाय बे सोरनि गोरोन्थि नों स्कुल कलेजनि खुरां दङ इनफ्रास्ट्राक्चारनि खुरां दङ लामा दालां बानायनायनि खोथा दङ IBS होनायनि खोथा दङ साकरि होनायनि बाजेटनि खोथा दङ नाथाय नों फैसाखौ बाहायालासिनो बोरै 330 crore ओरैनो मानो दोनखो जानो ना रानना जानो ना साप्लाय होनो ना बल खेला होनो फैसाराथ' 230 crore दङ फैसाखौथ' बाहायनो थाखाय सरकारा हरदों नङा 230 crore फैसा बाहायनो हायो दाबो दङ माला बाहायगोन बेखौ सोंदो मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव